हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायना लाग्रोबाय। बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार रादाब फोसावनो लानाय जादों। दा बे रादाबा नोंथांमोननि गोसोआव मिथिनो लुबैनाय दङ जानो हागौ, नोंथांमोनहा थाम्बनेइलावबो नुखाबाय जानो हागौ। दा बेनि थाखाय नोंथांमोननो मोनसे सावगारि दिन्थिनानै होनाय जादों। नोंथाङा सावगारिखौ नुनानै गोसोआवबो फैबाय जानो हागौ जे जाथाया सोरमोन एबा बिथाङा सोरमोन आरो जाथाया मा जादोंमोन। सावगारिखौ नायनानै गोसोआव फैबाय नोंथांमोनहा बेयो जादों प्रमिला नार्जारी आरो बिथांखौ थांनाय 9 सेप्तेम्बर खालाराव सोरबा दुथाङा बुथारखोमाना गालांदोंमोन आरो बे जाथायखौ जों साफ्रोमबो नुदोंमोन। आरो बे जाथाया जादोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि ओनसोलाव। दा जाथायखौ लानानै गोबां समावैनो जोङो सावरायनायबो जाखांबायमोन। दानिया फैदो, दा खौराङा बेसोदि बिथांखौ बुथारनाय दायनिगिरिनि सासेखौ पुलिसा हमबाय होनदों आरो हमजानाय सुबुंखौ गणेश नार्जारी एबा देबराज होनना सिनायथिदों। आरो बे रादाबखौ रिनय बसुमतारी अफिसियेल बिथांनिफ्राय आं लाबोनाय जादों। बिथांनि स्क्रिनशट लाबोनानै होफैदों, बिथांनि फट'आ बिथांनि क्रेडिट। दा बिथांनि अफिसियेल फोसावनायखौ आङो फोथायदों एबा फोथायथाव सुलुंनानै आं बिथांखौ फोथायो। बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ दिन्थिनाय जादों। नोंथांमोनाबो बिथांनि चेनेलखौ फल' खालामहैनो हानाय जागोन, बिथांनि पेजखौ फल' खालामहैनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन। दा खोथाया बे जाहैबाय, बिथांखौ बुथारग्राखौ गोबाङानो गुबुनारिखौ सन्देह खालामदोंमोन एबा जों सावरायनायबो जादोंमोन। नाथाय दा ओंखारबाय गावनि हारियानो। अब्ला उदांस्रिया बबेयाव दंबावो? गुबुननि आखाइनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया बेसेबां सैथो जाबावखो? गावनि मानसियानो खास्रि बिस्रि बेबायदि हाबा मावनो हादोंब्ला सोरखौ सोर फोथायबावनो? आरो दिनैनि समाव नोंथाङा एबा आङो गावखौ रैखाथि दं होननानै बोरै बुंनो हागोन? दा बेफोर सोंथिफोरा गेदेरथार जोंनि सिगाङाव सिखारफैबाय। दा जेखिजायानो जाया मानो, जोङो बिथांनि बुथारनाय प्रमिला नार्जारीनि बुथारनाय दायनिगिरिखौ जेसेबां दङ थाबैनो हमनानै नांगौ बादि जोङो साजा होनायखौ जों लुबैयो। आरो बेखौनो जों आसा खालामो खुंथाय आरो पुलिस बिफाना मोजाङै संदाननानै नंगुबै दायनिगिरिखौ जाहाथे थाबैनो गोख्रोङै साजा होयो, बेखौनो जों आसा थिगासिनो दङ आरो आसा खालामो बिथांमोनहा हाबाखौ मावगासिनोआनो दंखायो। दा आरोबाव बेखौनो बुंनो नागिरदों, दा जेखिनाखि मोननाय दायनिगिरि बिथांखौबो जाहाथे मोजाङै तदन्त खालामनानै हानाय बादि नांगौ बादि जेरै गावनि खामानि एरैहाय गावनि साजा होननाय बादि साजा होयो, जाहाथे बेखौ जोङो मिथिनो हाबाय। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि बे ओनसोलाव बेबायदि गुदुं थासारि आरोबाव फिन जाया, बेखौनो आसा थिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।